गिबि गिबियावनो रादाम बुथुमगिरि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय आरो लोगोसे रादाब नायगिरि गासैनिसिमबो बे सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि जानानै सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै खुंगा ब्रैथिनि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि गिबि हाबाफारि बे गिबि हाबाफारि हिसाबै दिनैनि हाबाफारियाव थांफै गेट बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय। बेजों लोगोसे गाहाय सायनासालि रुंसारि जितेन बर'नि जा बे गाहाय सायनासालिखौ बेखेवखांबाय। बेजों लोगोसे बिफां फुलि गायनाय बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौबो मावखांलांबाय। दा जोंहा दं मा होनो जामुंसालि बै जामुंसालिखौबो दिनै बेखेवखांबाय। दा बेनि उनाव जोंहा दं डेलिगेट हल बे डेलिगेट हलखौ दान्दिसे उनाव जों बेखेवगोन। दा जोंहा दं बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय बे थुनलाइयारि बादायलायनायाव जोंनि गं 42 दख'रानि सिङाव थानाय बे गासै फरायसालिनिफ्राय जों फरायसाफोरखौ मोननो हादों। बेवहाय जोङो गासै फरायसुलिफोरनिफ्राय बे खन्थाइ बादायलायनाय सावगारि एरनाय हरखाब बुंनाय बे हाबाफारिखौ जों लानानै दिनैनि बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। दा दिनैनि बे बादायलायनाय हाबाफारियाव जोंनि दख'रानि सिङाव थानाय गं 42 गामिनि खोन्दो आफाद दाना होनाय गासैबो दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे जायगायाव खुंनाय हिसाबै बे जायगानि गं 7 गामिनि रायजो राजाफोरखौ लाफानानै बे दिनैनि जानाखि बादायलायनाय हाबाफारि बे बादायलायनाय हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन बेखौ आंहा फोथायनाय दं। मोनाबिलि समाव दिनैनि जा थान्दै जथुम मेलाव बे थान्दै जथुम मेलाव जोंनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जागोन। बेवहायबो जोङो ओरैनो गामि हिसाबै जोङो मोनसे गामियाव जोङो 10सा थान्दै लिंहरदो हौवासा हिनजावसा आरो गागि बिसोरखौ लानानैनो दिनैनि बे थान्दै हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन। बेवहाय जोङो दा गोदानै दानि सोलिबाय थानाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दागोन। दा बेवहाय जोंनि गासै दख'रानि दैदेनगिरिफोरानो बाहागो लागोन आरो रायजोनिफ्राय जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय जोङो गासै 10सा थान्दै लिंहरनाय जादों आरो गाबोननि जानाखि जोंनि गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव जोंहा जोंनिनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जा आफादगिरि फैगोन मनरन्जन सार। बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि बायजोनि जे काउन्सिलनि जा चिफ मिनिस्टार सार बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि गासै माहारियारि आफादफोरनि जिल्लानि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बे जोबोद बाख्नायथाव हाबाफारि बेयो। बे जोङो जोंनि दिनै सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जा जथुम्मा बे जथुम्मायाव जे जोङो जोंनि मिरुनि आफादगिरिखौ मोननो हादों। जोङो काउन्सिलनि जा मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौबो मोननो हादों आरो मोनफ्रोमबो माहारि आफादनि जिल्लानि आफादगिरि बिथांमोनखौ मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो गासै रायजो राजाखौ जों खावलायहरदों जे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जाहाथे न'खराव सासे सासे न' नेनो थानानै बाखि मानसियानो जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लानांगौ आरो जों फोथायनाय दं बे जोंनि मा होनो खोन्दोनि जोंनि दख'रानि गासै मावथिजों लोगोसे जोंनि गामियारिनि रायजो राजाया जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोबोद मोजां मोनो। बिथांमोना लैहोर लैहोर फैगोन। लैहोर लैहोर फैनानै जोंनि मोन 7 गामिनि रायजो राजायाथ' गासिबो मोजाङै बाहागो लागोन आरो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोन 7 गामिनि अनगायैबो गुबुन गामिनिफ्राबो जाहाथे न'खराव सासे सुबुं बाहागो लाफैनांगौ बेखौ जोङो बिथांमोनखौ खावलायहरनाय जादों। जोंहा बै थान्दै मेलाव जे जोंनि जाथि दानाय जे जोंनि फरायनाय ड्राग्स जानाय बेफोरनि माबाखौ लानानै जों सावरायनाय जागोन। दा बे सावरायनायाव जोङो गासै जोंनि बर' रायजो राजानि जाहाथे जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय सिगारेट बिरि सोबनानै स्कुलखौ फरायनायनिफ्राय थाथ'लांनाय बिथांमोनखौबो जों मा जाहोनाव थाथ'खो मानि थाखाय थाखो आरो रायजो राजाखौ जोङो सांग्रांथि होनो नागिरदों जे जोंनि उथिफुनाय फरायसुला बिथांमोनखौ जोङो मोजां लामाजों दैदेनलांनो हानाय बायदि जे जोङो बिथांमोनखौनो लानानै जोंनि दिनैनि जानाखि थान्दै मेल जागोन बे थान्दै मेलखौ जोङो खुंफुंलांदों। आरो जोंनि दिनैनि थान्दै मेलाव गैया होनब्लाबो जोङो 800सो मानसि जागोन आरो गाबोननि गेवलां मेलावथ' जोंहा 1500सो मानसि जों गेदारिं जागोन बेखौ जोंहा फोथायनाय दं आरो।